इलेक्शना फैबाय आरो इलेक्शन फैनाय लोगो लोगो दा दान्थे बिदान्थे जासिगोन जियानो जाया मानो थांनाय इलेक्शनाव बा इउपिपिएलआ मानो जेनखो बेनि सायाव राकेश ब्रह्म सार बिथाङा फंनैसो खोथा बुंदों ভিডিওनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। যোৱাবাৰৰ বিটিসি ইলেকশ্যনত যি ধৰণৰে আমাৰ ৰিজাল্টটো হ'ল যেনেকৈ আমি ভাবিছিলোঁ ইয়াৰ একমাত্ৰ কাৰণটো হ'ল মুছলমান ভাইসকল আৰু সেই মুছলমান ভাইসকলে আজিৰ দিনত ক'বলৈ গ'লে যোৱা নিৰ্বাচনত যি ৰিজাল্ট তাৰ মেইন ফেক্টৰটো হ'ল কাৰণ এই সময়ত বিটিসিত 4,71,000 মুছলমান ৰাইজে যোৱা বিটিসি নিৰ্বাচনত ভোট কৰিছে ভোটদান দিছে তাৰে 4 লাখ ভোটে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক দিছে আৰু আদিবাসী আৰু চাউথাল 2.5 লাখ মানে মানুহ তেখেতসকলে ভোটাৰ্ছ আছে আৰু এই 2.5 লাখত 2 লাখ ভোটাৰ্ছে মানে বিপিএফক ভোট দিছে 4 আৰু 2 6 লাখ ভোট তেখেতসকলে মানে ক'বলৈ যদি যাওঁ বানপানীৰ মেটেকা উদুনি অহা নদীত যাই থকা সেই ধৰণৰ এটা ভোট তেখেতসকলে পাবলৈ সক্ষম হৈছে। আনফালে যে আমি ইউপিপিএল হিচাপে আমি অন্যায়ৰ বিৰুদ্ধে হিংসাৰ বিৰুদ্ধে আৰু সকলোকে মৰম দিয়া চিন্তাধাৰাৰে বনোৱা এটা দল আৰু সেই মৰম সেই শ্ৰেণী আমি 6,15,000 আমি ভোট তেতিয়াও পাইছিলোঁ বিটিসি নিৰ্বাচনত এইবাৰ আমি আশাবাদী এইবাৰ 9 লাখৰ ওপৰত আমাৰ ভোটটো যাব গতিকে আমি ক'ব পাৰোঁ ইউপিপিএল দলে এইবাৰ বিধানসভা ইলেকশ্যনত ভাল ৰিজাল্ট কৰিব। लोगोसे बर' बेटेलियन दानाय खोथा ससियेल मिडियायाव गोबां गोसारदों आरो बे खोथाखौ लानानैनो मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा मा खोथा बुंदों बेखौबो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नाजागोन आङो मिथिया बेखौ बर' बेटेलियनखौ जोङो जेब्ला सरकाराव थायो बै समाव भारतनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह बिथांखौ दुरान कापआव लाबोदोंमोन आरो बै समाव टेरिटरियेल आर्मिनि मोनसे नांगौ होननानै जों बुंदोंमोन मानोना गोदान रेजिमेन्टखौ दायो सिकिउरिटि काउन्सिलनिफ्राय इउएननिफ्राय बन्द खालामनानै दोनदों होननानै भारत सरकारा बुंनायलाय आईआरबिएन गोदानै दाया होननायलाय जोङो टेरिटरियेल आर्मिनि मोनसे बेटेलियन बिदोंमोन आरो बेखौ भारत सरकारनि डिफेन्स मिनिस्टारा पजिटिभ मोनसे आंनो बुंदोंमोन बै समाव बिनि उनाव चिफ अफ द डिफेन्स स्टाफखौबो बै समाव लोगो हमदोंमोन सिडिएसखौ बिथाङाबो बुंदोंमोन आरो आर्मि चिफआबो बुंदोंमन दा बे हिसाबै बावैसो आं खबर मोनदों जे टेरिटरियेल आर्मिखौ हयतो जोंनि क'क्राझाराव बेखौ बिथांमोना होनो हायो आरो बिनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन आरो आंनिफ्राय जिहेतु आं आगोलाव जगाजगाव दङमोन आंनिफ्राय बुंहरदों आं रिक्वेस्ट खालामहरदों जे बेखौ जाहाथे क'क्राझारावनो होयो बेखौ जोङो रिक्वेस्ट खालामहरदों। लोगोसे हाग्रामा महिलारी सारा दाख्लै थांनाय मोनसे खोथा फोसावदोंमोन बे खोथाखौबो नोंथांमोननि गेजेरजों मा फोरमायदों आं भिडिअखौ गोबाव जादोंब्लाबो दिन्थिनो नाजागोन। जियानो जाया मानो राजखान्थिनि बेलायाव दैदेनगिरिनि बेलायाव पार्टिया मोजां गाज्रि मोननैबो केरेक्टारखौनो दिन्थियो दा सोरबा मोजां मोनो सोरखौबा बा सोरखौबा मोजां मोनो आरो खामानिफोरखौबो बेबायदिनो सोरनिबा खामानिखौ सोरबा मोजां मोनो सोरनिखौबा गाज्रि मोनो स' बेफोरबायदिनो राजखान्थिनि बेलायाव जियानो जाया मानो जेबो बेले बेजे जानाङा हारिनि गेजेराव बयबो अनज्लायनानै थानांगौ। जिहेतु जोङो बे गेस्ट हाउसखौ मा होनदों खोनाखाबायना बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनो ओरैनो होबाय जोङो भारा नाङा नङा प्रबंधआ बेखौनो खेबसेनो होबाय जायो भारासो जागासिनो दं नोंसिनिफ्राय मा भारा जानांगौ ओरैनो होनांगौ नै बे खालामनाय आङो माथो ओरैनो भारा जादोंखौ भारा मा भारा जानो जाखो ओरैनो हगारना होनांगौ ओंखायनो जोङो मैया रायज्लायबाय बे गुवाहाटि बेलतला सानवेनि बे न'खौ जोङो बर' कसारि वेलफेयार काउन्सिलाव जागा ओरै हगारखाबाय मा फैसा नांगौ गावजों गाव दे